जोंनिया नै दुब्लियाव मैगं खानो फैदो मा मा मैगं मोनो सब बुथुमजोबना लाना थांगोन दिंखिया मोनोना मwndia मोनोना सिफुं मोनो आरो थास' बिबार थास' आथिं मा मोनो जि मोनो सब बुथुमजोबना लाना थांगोन मना लाना फैखादो सेखा लाना फैदो प्लास्टिकबो लाना फैदो जि मोनो सब लांगोन नै सेखाया नैनिया सेखाया आंनिया नैयाव दोङो आइयो खादो दुब्लिया जि बरिया गोथां आइयो खादो जों मैगं नाहर गैया नङा जों फै सिगांनो मानसिफोरा फैनानै मैगं खागासिनोआनो जों मोनगोन मोनाबा जों मोनाबा दुब्लिखौनो बेलथायना गालांगोन स्टार्ट जाबायानो नै जोंनिया थास' आथिं थास' आथिं आखाइ गोदोना सब लांजोबगोन दा बिबारानो गैया इयाव आथिङा दोनलायोना सिनाय मोनलायलाया मा जादों माबा सुदों बुग्रि प्लास्टिक फट'खौ बै मा बुस्थु खैजिमा हरदों आंखो खैजिमा दोङो ओइ साला आंथ' भिडिअ लाबाय थाबा जायाना आंबो खानोसै आरो दिनै खैजिमा मादै सिथाबदों इमान खस्थ' आंबो थास' आथिं मोनबाय फार्स्टआनो थास' आथिङा नै वाव आं फार्स्ट नागिरना मोनबाय दासो नै थास' आथिं खानाय थास' आथिं नागिरदों आङो मोनदोंना बेयाव गैयानोखा लांजोब्बाय मालाय मानसिफोरा जोंना दिनैसो नागिरनो फैदों एवहैथ'वालै नों दा नै आरो नै इनिया खम मालायनिया बुरजा जाबाय जों ओइथिं नागिरनोसै जिहेतु इथिं बारा गैखाया एबारथिं थांलायनोसै बरिया बार बारदोलै ना बेयाव नागिरनोसै एबार सान्दुंबो गैया मेथिखायाबो जि मोजां जादो लांजागौमोनथ' र' एवना जानो ओंखायनो बुरजा नागिरखा आंना केमेरायाव उल्था उल्थि खालामनानै फिदिंफिननांगोन नै मेथा रायजोफोर साउन्डखौ होनो हादे हा नै जि साफा नुखायो बिबारखौनो ओमफ्राय जाजागोनसो दा इसोर जोंदो एसेरा खासि आरो नै मोनदो ha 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 बेयाव आरो माखासे दङ नायग्रोनोसै मनाखौ बोखारनाय मनाया खुगाया सिखाना दङ इनि खाजोबजोब बेखौ आंखौ खानायला खाजोबखा दोनखानाङा जोङो दिन लांजोबनोसै ए माखासे खाखा इमान बिजौनिफ्राय खानाङा एसे ससे ससेनिफ्राय खा ओरैबा आंहा रोङाना
टाउननि मानसि अबाव रोंनो गामिनि खानाय स्टाइलखौ जों नेक्सा खाफेराखैना हwlangdw दा इखो जायो जाया बे बिबार थानायखौल'खा जों थास' बिबार खाना फैनाय नेक्सा बिबार खाबाय आं थास' आथिं नागिरदोनि बेखिनियाव मोनगोन जों अनलाजोंसो जायो जों जाफेरबाय मैथ्रुखौ जों अनला जायो र' गुमाबो हमना लांनो हागौमोन दाउस्रि जानाय मोनबा दाउस्रि फैनाय मोनबा इदि थाबोगोन आं थास' आथिंखौ नागिरलाङो बारगासिनो हमदो दे दोनथ'दो खानायखौ नुबाय दे नै जोंनिया नैयाव थास' आथिं बिबारखौ ओमफ्राय नैबे आं जि बुस्थुखौ लांनो फैदोंमोन बेखौ मोनदिया थास' बिबारखौनो मोनदिया निमु सिमु खालाबायबाय निमु बिफां दङमोन नालाय सेमफ्रें बिफाङा नै सेमफ्रेंआनो गैया खिन्थु नङाबा बेखौबो खाना लांगौमोन जोङो एबा जोंना दिंखिया आरो मा मोनो नायनोसै ओमफ्राय ओइयाव जिबौ नुदोंमोन लासैसो गिनानै खारखादो ओमफ्राय बया खस्थ' खालामनो हाब्रु साब्रु नांजालायनाय मालायसो ओमफ्राय ना बाहायल' आं खस्थ' खालामनानै बाहायल' मोनदो बुस्थुआ माने आंना थास' आथिं खाफेराखै नङा एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय मानसिफोरा नुनाय नङा गोजाननिफ्राय मोस्रोमनि न' होनदो जों मायाव दंमोन नै आथिङाव दिनैयाव लोगो फैबाय आरो नागिरदो इमान लादों नागिरबोदों ओमफ्राय नागिराखै आं जिबौखौ बेखिनियावनो माबा नुदोंमोन ओइयावसोमोन ना मा होनना खारबोखाबाय आङो जिबौ नुनानै गियोना जियानो जाया मानो यास बेबो ग्रिन कालारबावसो बाला ग्रिन कालार ओमफ्राय बोरैबा सिन दोङो दिंखिया जिबौ खोमा माने दिंखियादो मिलायनाय बोरैबा माबा जिबौजों हाग्राफोर थानाय दिंखिया जिबौआनो जा लायगोरानानो जा आं गियोलै जिबौ होननाय बुस्थुखौनो गिखायो जोंनिया दिंखिया खालांसै उन्दुनो ओंखारलायबाय मैगं खानाय मानसिया बादुलि होनो बेखौनो ओइ बे भुटाननि पाहारनो नुयो खाथि खिन्थु थांनायाव गोजान आरो खोलो जोंबो थांगोन सानसे बेयाव भुटानाव थांगोन जोंबो प्लेनिं बानायगासिनो माला थांनाय जायो मिथिया खिन्थु प्लेनखौ खालामदो आरो जोङो